bah नोंसोरो बेबायदिसो आंनि न'खरखौ रायलायखोमा मिनिगासिनो देरहा आंखौ नुनानै मानो गोमोहाबखो नोंसोरो आंखौ नुनानै मानो थाथ'खो नोंसोरनि रायलायनायफ्रा आंनि न'खरखौ बुङै मिनिनायफ्रा आंखौ नुनानै मानो थाथ'खो मा गोमथा नोंसोरो सिरि आंनि न'खरखौ रायलायनानै मिनिनानै थैयिनि आंखौ लाजि फोनांनो आंखौ लिंहरलायदों आरोना नोंसोरो खोनासं मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनि न'खरनि मेम्बार नोंस्रा बेयाव बुंनो जेबो अधिकार गैया दालाय दा दावखा फाग्लि जेब्ला नों मिनिबोगासिनो लामा नोंखौ बुंबोखादों आङो मालिकखौलाय मा थिजानो मिनिनांगौ होननानै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावसोरनि मानसिया महरजों संसार जाया आखलजोंसो नोंखौ एसेबां बुजायबोबाय थादोंमोन आङो मिनिनाङा होननानै बोरैबा खोनाबा गाज्रि मोनजानाय जागोन होननानै बुंखादोंमोन ना मानियाखैमोन दा माबा देरहा नों खोनानाय बायदिथ' बिदिथ' जेबो नङामोन मा नङा होननानै साखि होगोन नोङो मा नङा होननानै बुङो नोङो आंनि खोमाजोंनो आं देग खोनाफैबाय बा हाथाय गुफुर साब्रैजों मिनिनाया मा नायनो सोरांस्रिनि आरो देरहानि बिजामादैया बा बुंनाया मा खोनासङो दा आंखौ नुनाय लोगो गासिबो नङा जाजोब्बाय हो नोंसोरो माबायदि लोगोफोरब्ला आंनि न'खरखौ आंसो मिथिगौ आंनि न'खरनि जेंना समस्याफोरखौ आंसो मिथिगौ नैबे बिखायाव आंनि बिखायाव दङ दुखु दाहाफोरा मिनिदों नोंसोरो मिनिदों आंनि न'खरखौ मिनिदों जाय मानसिफोरा आंखौ मिनिदों बिसोरनि न'खराव साफ्रोमहाबो खैफोदा जागोन नायबाय था एथ' गोबावजों हौवा हिनजाव जेलाव थाहैदों नोंसोरो थांनानै सोरबाफोर खबर लाहैदों नामा सोरबाफोर थांनानै खबर लाहैदों नामा माबोरै दङ माबोरै राहा खालामनो हागोन सोरबा खबर लाहैफेरदों खबर लानायाथ' गोजानैनो खोथा न'आव फैखांनायनि उनाव सोरबा खबर लाहैदों नामा एसेबां गिदिर खैफोद जागासिनो आंनि न'खराव सोरबा आंनि न'खराव आगान हैदों नामा रावबोथ' गैया रावबोथ' थाङाखै नाथाय नोंसोरो मिनिदोंसो दुखु मोनबाय आं नोंसोरखौ दुखु मोनबाय नोंसोरो मिनिना लाखा आंखौ मिनिदों नोंसोरो नायबाय था नोंसोरनि न'खराव सानसे नोंसोरनि न'खरखौ आं मिनिफिननो मोनगोन ना मोना नायबाय था मालिकखौ बिराद हाजोआवनो मोजां मोनदोंमोन ना मा खिजानो मालिकखौ हाजोआव नांगौ नोंलाय नोंलाय बेसेबां समायनालाय नों बेसेबां गुफुरलै नों बेसेबां गावखौनो मा सानखोलै नोंबोसो साइज गैया माथो गोसोम बन दिदिदों मालिकसो मिनिनो फैलायदों सिगांग्रो गावनि आखलखौ नायग्रो गावनि आखला मोजांब्ला मालिकखौ बुं सिगांग्रो गावनि सेहेराखौ नायग्रो नोंनि सेहेराया मोजांब्ला मालिकखौ मिनि गासिबो गावनियानो दंजोबो गावनो साबजाखाया मालिकखौसो मिनिबावदों आंथ' गाज्रि होननानै बुङाखैना मिनिथाव नुदों नालाय सिरि थागोन ना दे जाबाय दे खुगाजों नांलायबाय आथिं आखाइजोंलाय मानि मिजिं सिरि थादों जायखि बुलायबाय थाया नांलायबाय थाया हौवा हिनजाव नांलायदों बुलायदों बेयावलाय नोंहालाय हाबदेरनो मा दरखार थौ न'आव थौ बिदि लामा सामा बुलायबा मानसिफ्रा मा होनना बुंनांगौ लाजिनो खारो आङो सिरि न'आव थौ होनदोंना थांगोना थाङा न'आव मालाय बुलायग्राफ्रानो लाजियाखै नोंहासो लाजिदों आखलफ्रासो खोन्थायो दा लामा सामा बुजायोब्लाबो गावनि आखलफ्रासो बुजायो दा थौ जल्दि न'आव थमालि साला जोंहा बिजामादै गोदान मोननायनि पार्टि जानो नागिरदों नोंहा मिनिदों नायलाय बाराखौबा सैया आङो नों माखौथो थाबाय थादों हो माखौथो खोनासंबाय थादों माखौथो नायबाय थादों नोङो लाजिया बिनानावनि बुलायनायखौ नायनो जल्दि न'आव थौ गावनि आखलफ्रावसो मोन्दों बेफोरो थौगा थ'आ न'आव मोनगोनसो नोङो माबा मोनसे बुंहैदेरनांगौब्ला बुगासिनो दे हनै आरो नाहरबावदों बियो बेसेरा ओरैनो न'खराव मा दुखु मा दाहा जानानै दङ नोंहा बेयाव हाजोआवनाय जल्दि न'आव थौबा थौ नङाबा नोंखौ दान होबावसैसो आङो आरो गाबबावदों लाजिदोंलाय सिरि थौना थौआ आनै हो सोर आनै होनखो आंखौलाय सोरबा जाखोमोन औ फंबाय मामोन आनै आं जोमैखौ नागिरगासिनो आनै नों जोमैखौ खोन्थानो हागोन नामा बबेयाव दङ जोमैया जोमै जों गामिनि जोमै औ बे गामिनि जोमै बहाबाफोर नुबाय बायदों नामा दा सानैसोथ' आं नुवाखै फंबाय आं खोन्थानो हानाय नङा नों जोमैनि माबाफोर जायो नामा औ आनै आं जोमैनि फंबाय जायो दे
जोमैखौ नुवाखैब्ला जेबो नंला। औ दे फंबाय दे, आं जोमैखौ नुयोब्ला मालाबाफोर आरो नोंखौबो लोगो मोनफिनबायोब्लालाय आं नोंनो खोन्थासिगोन दे, गाज्रि दामोनसै। जेरावबो नागिरनानै मोननाय नंला आं बेसेथो नागिरबावनो। आब' जोमैयानो आंनि फनखौनो हमलाब्ला आं तामिलनाडुआवनो थांफिननोसै। मानसिखौथ' दिनैसो नुदों आं। नै बेलाय अलंबारनि हिनजाव नङा आरो? ओइ बुवारी, ক'ত যায়? আপুনি হয়, ক'ত যাব? মই আৰু অলম্বাৰ লগত কেতিয়াও নাথাকো। সি বহুত নিচলীয়া মানুহ, অকণো ভাল নহয়। আৰু যে সিহঁতৰ পৰিয়ালবিলাকেই গোটেই বেয়া, কোনো ভাল নহয়। মোক কোনো মৰম নকৰে। নাথাকো আৰু মই এখন ঘৰত। এনে পস্তালো মই ইয়াত আহি। বেকাৰত যে মই এনে অলম্বাৰ লগত আহিলো। নাথাকো আৰু মই অলম্বাৰ লগত সংসাৰ নাখাওঁ আৰু। জানানে, অলম্বাৰৰ মা আৰু ইয়াৰ বৌজনে মোৰ ভাত চব্জি যে অকণো পচন্দ নকৰে। মই এনে বনাই খুৱাই আছিলো আৰু মই কাৰো লগত এইখন গাঁৱত মিল নাথাকো। মই আজি চবকো এৰি যাম। কোনো ভাল নাই, এইখন গাঁৱত কোনো ভাল নাই। आयु बिहामजो गोदानानो बिदि जाबाय बे। बर' हिनजावखौ लानो नागारि हारसा हिनजाव लाबोदोंमोन दा, दालाय माथो हनै साननैयावनो खारफिननोसो नागिरबाय माथो। कारिश्मा, बर' हिनजावा मोजां नङा होननानै हारसा हिनजाव लाबोदोंमोन दा, दासो मोनदों। औलै लावगि, मा होननानै बुंनोब्रा, बिराद फस्थायनाय बायदि मोनबायलै आङो। गावनि बर' हिनजावखौनो लानांगौमोन आं लायोब्लाबो। बेलेग हारिखौ लाबोनानै मिलियासो मोनथारबाय आं। जेबो फंसेबो बुंजानो हाया। दा हनै आंखौसो गोरजिया थांनो लिंबायब्रा। बिमा बिफाखौ नागारनानै न'खौ नागारनानै आं माबायदि थांनो दे? थांफाबानो जाबाय दा, माथोखाय बिदिखौनो सायख'ना लाखाबायब्ला। नोंबो बिदिसो बुंथारो आरो? बुङाबालाय माथो, बुंनोबो गोनांखा। हारसा हिनजाव लाबोनानै बर' हिनजावफोरखौ मान गैया सनमान गैया दिन्थिदोंमोन ना। हारसा हिनजावासो मोजां, बर' हिनजावा मोजां नङा, संसार जानो रोङा होननानै हारसा हिनजाव लाबोदोंमोन ना। दालाय माथो मोनखो? मा सानखो? माब्रैथो? बर'आसो मोजां ना हारसायासो मोजां? मा होनना बुंनोब्रा, बबे मोजां बबे गाज्रि, हिनजावा हिनजावानोलै, माथो बुंबावनो। थांफादो थां नोंनि हारसा हिनजावजों गोरजिया थाहैदो। गामियाव बांद्राय हौवाफोर थाब्ला लोंनाय जानाय गाज्रियासो बुंफबो। खमायगारनांगौ साफा सानै। थांफादो। थांफैयाब्लालाय माथो उपायबाव, थांनांसिगोन। खोनासंलाय लावगि, आं न'खरनि मानसिफोरनो रावनोबो जेबो खोन्थाबोनो मोनाखै। नों जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ सोरखौबाफोर लोगो मोनोब्ला खोन्थानानै होब्लानो जाबाय दे, नङाब्ला दुखु मोनगोन। न'खरावनो गोबां दुखु सिन्था जानानै दंखायो जोंहा। जिंगादासि खोन्थाना होगोन आं। अलंबारा हिनजावजों खारफालांबाय तामिलनाडुआव गोरजिया थाहैबाय होनना बुंना होगोन आं। आया माथो गारिखौनो नेब्लाबो मोनासै आङो, गारियानो गंसेबो फैला। आलासि जाहैनो नागिरदों आं आबैमोनहानि न'आव, गारियानो गंसेबो गैयाब्लालाय माबायदि थांनांगौ जाखो आंलाय। बेयाव गारि लोगो मोनखानाय नंला बायदि मोनबाय आं। एसे सिगाङाव थांनि र', गारि गंसेसो मोनबाय बायगोनदां। नायगिरि लोगोफोर, गोबाव सम जाबाय नोंथांमोननि गेजेराव आं नुजाथि फैयाखैमोन। लोगोफोर, आं दिनै नुजाथि फैबाय आरो बे समावनो नायगिरि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे आंनिफ्राय कुइसन। आं मिन्थिया नायगिरि सेंग्रा सिख्लाफोरा आंनि सोंनायनि फिननाय होगोन ना होआ, थेवबो आङो दिनै नायगिरिफोरनिसिम मोनसे कुइसन लानानै फैदों। नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनोब्ला, अनोब्ला आरो आंनि सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना होनो गोसो एबा इच्छा दङब्ला होनो हागोन। आरो सोरबाफोर होनो गोसो गैयाब्लाबो जेबो नङा, सोरबाफोर होनो गोसो दङब्ला होनो हागोन, आं जेबो साना। दा आंनि सोंलुआ बेनो जाबाय जे जोंहा आजिखालिनि जुगाव सेंग्रा सिख्लाफोरनियावल' नङा, बोराय बुरैफोरनियावबो बांसिनानो गासैनिबो आखायाव मबाइल गिदिरा दङसै ना। दा आंनि सोंनाया बे, मबाइल गिदिर थाब्लाथ' गासैहाबो वाट्सएपआथ' थाखायोना, वाट्सएप फेसबुकआथ' अलरेडि गासैहाबो थाखायो। दा सोरनियाव वाट्सएप दङ आरो नायगिरि सेंग्राफोर सिख्लाफोरा सानसेयाव वाट्सएपखौ खनबेसे अन खालामो? सेंग्राफोरा सिख्लाफोरा
अन्नानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनानै हर सानसेयाव सोर बेसेबां जना वाट्सएपखौ अन खालामो सोरबा मबाइल दांब्लानो वाट्सएपआव थाङो सोरबा बारा इम्पर्टेन्ट होआ सानसेयाव खननै खनथाम सोरबा सानसेयाव खनब्रै खनबा सोरबा 100 बार सोरबा 200 बार सोरबा 50 बार सोर बेसेबां सानसेयाव वाट्सएप अन खालामो अन्नानै खोन्थाहरदो लोगोफोर आं दिनै माने बिराद मोनथिनो लुबैदों आंबोथ' मबाइल दांबानो वाट्सएपआव थांखायो आरोना माने आंहाबो बिराद इच्छा दं आरोना वाट्सएपआव स्टेटास नायनो स्टेटास होनाय आरो बायदि सोरजोंबा बिदिनो चैट खालामनो दा आं बायदि गुबुनफोरा नंगौना नङा सोर बेसेबाङा आं बायदि सानसेयाव खनले वाट्सएप खेवो बा खनसेल' बा खननैल' जाय बेसेबां अन्नानै खोन्थाहरदो बाय बाय जोमै बिहामजो ओइ जोमै बिहामजो बहा थांखो नों गोख्रै फै जोमै बिहामजो आफा नों फैदों बिहामजो बारा गोबाव खालामा बे मनाखौ लाखि बेयाव माखासे गाननाय जोमनाय दं आरो जानाय लोंनाय दङ न' नाजावदो हर आफा